गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय खोला फारसे साखाथियाव थानाय बाथिपारानि आखाइ इसान आरो सि शिल्प दिहुनथाय मिरुआव मैया गोदानै बेखेवो फानग्रा मिरु। बे मिरुआव बायगिरिफोरा मोननो हागोन गोबां रोखोमनि सि जोम जेरै आखाइजों दानाय दख'ना, बर'नि गामसा आर'नाइ, बिहु गामसा, राजबंशी गामसा, मेख्ला जोमग्रा, सिमा जि, पर्दा आरो बायदि बायदि रोखोमनि सि। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया जि फानग्रा मिरुखौ बेखेवना होयो। बेजों लोगोसेनो ओनसोलनि सि दाग्रा आइजोफोरखौ लानानै स्वनिर्भर नारी सरकारि बिथांखिनि सायाव सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों सरकारा सि दाग्रा आइजोफोरनि थाखाय जागायनाय माखासे मुलाम्फायारि बिथांखिफोरखौ रोखायै मिथिहोनायजों लोगोसे थुलुंगाखांहोयो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाथिगर गामियाव मैया गंसे थाव फेरेदग्रा मेसिन बेखेवदों। एफार्ट बिथांखि आरो क'क्राझार जिल्ला आबाद बिगियान केन्द्रनि हेफाजाबाव सोमखोर आबाद दिहुनग्रा क' लिमिटेड हान्जाया मोननो हादों। बे बिथांखिखौ मख'नो गोनांदि गोनोखोआरि आदबजों लेमन ग्रास थुलसि मुलि रोखोमनि गुबुन गुबुन बिलाइफोरखौ फेरेदनानै बिदै रोसि दिहुननाय जागोन होननानै मिथिहोयो आरो बे मेसिननिफ्राय फेरेदनानै दिहुनजानाय रोसिनि बेसेना से लिटाराव 1000 बेसेननिबो बांसिन जागोन होननानै फोरमायदों बिफाननि मावख'गिरिया। बेजों लोगोसे बेसर बेगर, सामब्राम बायदि बायदि मुवाजोंबो थाव दिहुननो हागोन होननानै मिथिहोबावदों। क'क्राझार बिटिसि सेक्रेटारियेटनि एसेम्बलि हलाव नबेम्बर-डिसेम्बर दानाव आसाम एसेम्बलि जथुम्माया खुंफुंजागोन। बे बिथिंखौ बिथा खालामनानै मैया आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिटिसि सेक्रेटारियेटआव नायगिदिंफैनायजों लोगोसे गोबां आयदानि सायाव सावरायलायदों। रायजो सरकारा थांनाय माखासे सान सिगांनो आसामाव गुबुन रायजोनिफ्राय बयलार दाउ लाबोनायखौ बन्द' फोसावदोंमोन। नाथाय दासिमबो हरनि समाव सोलिगासिनो दं बयलारनि सिन्डिकेट। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।